जोबबावनायसो क'क्राझार बिसिडिसि आरो बड' बाजार बिसिडिसि मोनसे सरकारनि माबा जिआरएसनि खामानिया खुलुमबाय रायजोफोर नै दिनैबो सौफैलायबाय जोंनि आइपवालि पिकनिक स्पटआव दिनै 5 तारिख ओमफ्राय दिनैनो बांसिन मानसिया नोंथांमोना नायलांबाय था माबायदि मानसि जादों जोङो नै जाब्रां ब्रिजनि गाहायाव दङ आरो ओमफ्राय दिनैहाय नै बिनिफ्रायनो गारिया ओरैबो सिलथिब ओमफ्राय पिकनिक स्पटआथ' बैयावसो जाहैबाय दा जों हाबनांथ'वाखै हाबलांनायसै आरो टाइमाबो जाबाय 4टा दिनैहाय भिडिअ लायासो सानदोंमोन आं ओमफ्राय दिनै रायजोफोरनि होंगो दोंगोखौ नुनानैहाय माने एसे इन्टारेस्ट नांदों भिडिअ लानो ओरैसो थाङो नै पिकनिक स्पटआ ओमफ्राय ओरैनिफ्रायनो बरथिगनै गारिया एकदमबारे सा ओनसोल माने जायगा गैलायो आरो सानदुं थाखायसो खायलें खेबनांसिगोन माखासे नोगोद गोबां थांलागासिनो दङ नै अब्लाबो जामा जामा दिनैहाय मानसिया मयनिफ्राय फैदोंमोन एसे देखायलांबावनायसै दिनैनो हाइस मानसिया 5 तारिख जानुवारि ओरैबो देखायहरनो ओरैहायबो बुंजोबदों नै मोखाङाव खिथाया सिङाव जायगा मोनैनि ओमफ्राय हौरै साहा ओमफ्राय नैबेनो खाथिनि मेन गेट जाहैबाय इयो नै आइपवालि पिकनिक स्पट सानदुं थानानैलाय सोनाब मोखां जायो बेलासि समावहाय ओरैबायदि नै गारियाफोर होंगो दोंगो जोबनो गैयै आयौ ट्राफिक बान जालायखायो नै ओरै देखायहरदो ओरै नाहरदो बैजोंहाय नुजोबबावसो नै जुम खालामलाबो ओरैहाय नै ओमफ्राय ओरै हाद्रि फुलांनानै देखायदो ओमफ्राय नै बे अन्थाइ खुवारि अन्थाइ देग्रायावबो सिलथिब आयौ एसे खायलें खेबनो गोनां जाबाय मानोना सान मोदानदों वाव दिनैनि बायदि मानसि जायाखै आरो हनै आयौ गारियानो जायगा गैया हनै दासो सिङाव मोनहां जोङो आरो बेलासिबावबायसो माखासे थांबाय टाइमा 4टा जाबावबायसो थांगासिनो दं जाखांनायफ्रा मानसिफ्रा बेखौनो बालायलायो मोजां नङा ना मानो होननानै कमेन्ट खालामो सोरबा 2 3 मानसिफ्रा मोजां नङाब्लाखि बिदि मानसि जायो वाव कमप्लेट लामायाव देखायलांनायसै जों दासो मोनहैगासिनो दङ नै बिनिफ्रायनो बरथि गारिया मालाबा नुफैदोंमोन बेबायदि सोरनि पिकनिक स्पटआवलाय बेफोरबायदि मानसि जादोंलै माबा मोनसे सभा माबा माबि जानायथां माथां गभर्नमेन्टनि मिटिं जानाय बायदिबानो जाखादों माइरिबो आयौ दामाखा मानसिया आयौ ट्राफिक जालायदों नै दालाङावबो जायगा गैलिया हनै हाबनो आयौ दैयावहाय साजायनायाव जायगा गैलाया आयौ दिनै रबिबारबो जाहैबायना दिनैनो हाइस जोंनिया गोजौआव गारि दोनहैग्रायाव बिदिनो जायगा गैया हनै आयौ दालाङाव ओरैबायदि बाना आरो नै ओइ सोर माथो बानाथार दिनैहाय एक थारिखनिफ्राय दिनै 5 तारिखआव बांसिन जादों दिनै बांसिन बायदि नुदों आंबो जायगा गैलायै दं माइरिबो आयौ हाख'वा मोनदों नामा सामलायनो हायो जेबो नङा बियो एकदमबारे बाना नुदों माथो दिनैहाय मानसिया एकदम आयौ अभार लाजाया आरो फालिया ओरैबायदि बाना रायजोफोर दिनैहाय आइपवालि पिकनिक स्पटआव नायदो आयौ जोबनो गैयै आयौ ओरैबायदि मानसि सिङावलाय सानदुं उल्थासो खेमो मोनबायना आयौ माला नै मानसिया
बेनिफ्राय बरथिक नै मानसिया आयौ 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 दिनैहाय ओरैबायदि हिरमेन माथो सा दिनैहाय दिनैनो हाय मानसिया ओरै साहाबो बुंजोबदों माथो साहाबो एकदम सिकजोबखा कयेकथा रिटार्नसो खालामहरनांबाय जों गारिखौ दिनैहाय आयौ उफाय गैया ओरैबायदि बाना पार्किंनोबो एसे दिगदार जाबायना ओरैबायदि सुबुंफोरनो बेनिफ्रायनो ओरैहाय सिलटिप नै नैबे जाहै दाबसे सेल्फि पइन्ट वा बे मोनसे सेल्फि लाग्रा जायगा आरोखि सेल्फि पइन्ट 2025 हेपि निउ इयार वा मानसिखौ नायदो ओमफ्राय वा गोदो सुजोमोन नालाय बालांबाय गराय गारि नै बिबारफोरजों साजायफबजोबनाय गाखोसोयो मानसिफ्रा अयथासार मानसि दिनैहाय नायलाबोनायखौ हाया टिकेटआ हरख'लायनो हायाखै नामा टिकेटआ हरख'लायनो हायाखै नामा होनदों जोबबावनायसो मोजां खामायबाय ने होनला दिनैहाय सानदेबो ना ओमफ्राय 5 थारिख जानुवारि माखासे गारिखौहाय रिटार्नसो खालामफिननांदों आरोखि जायगा गैयिनि थाखायनो जोङो दा एसप'आव थांगोन एसप'आव नायहैगोन जोङो बे दखान एरिया जाहैबाय नै ओरैबायदि दखानावबो जेव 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 जेवनो हाब मैगं थाइगंबो फानलायबावबायसो नै बेनिफ्राय लांखानो हाखाय न'आव वा ओरैबायदि गयसेबो आयौ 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 बे गोलैफोर बाज्ल'ग्रा जाहैबाय नै जिगोनलाय जों गेलेला एसप'आवबो डेन्जार मानसि दङ नै वा बेयाव सोरखि खेला दङ नै गोलैफोर गेलेग्रा सोरखि ओमफ्राय नैबे गोलैफोर बेलथायग्रा आरोखि नैबे नैबे जाहैबाय एसप'आवबो ओरैबायदि मानसि नै वा रुजु नै जिरायनो जायगा गैया हनै मानसिया आयु नायलाबोनायखौ हाया सोर बबेनिफ्राय फैखो मोनथिला ओइ मोजां अयथासार माथो दिनै बांसिन मानसिया औ जोंबो दैलिखा उन्दैफोर गाखोग्रा बेयो नै हेलिकप्टार लाइफआवसो दां हेल' टिट हेल' टिट हेलिकप्टार सालायदों नै आयौ हेल' सालायदों बेबायदियाव गाखोनानै एकदमबारे एन्जय खालामो जाहैबाय गथ'फ्रा वा भिडिअ बानाया सानलाबो बानायनो गोसो जालायबाय आं सिख्लाफ्रा ब्लक खालामदों नामाथाय एसप'नि साहाजोंबो ओरै नायदो नै एकदमबारे जायगा गैयिनि थाखायनो वा जुम खालामथारजोब्बाय आं गोजाननिखौ दंलांजोबो हनै केमेरायासो मोनस'वा नै जुम खालामलाबो गारि थांगासिनो थांलाय फैलाय गारि हाद्रि खुलुंलायबाय एसेबो
बैजोंबो बानायजोबनांगौ नोंसोरो भिलेजखौहाय जाग्राखौ होमब्लासो थिग जागौमोन बटिं ओरैबायदि बुंजोबलायखायो नै लाइनाव बेसेबां दं वा थिग नै दहाय बांसिनमोन मानसिया दा एसे खमाय जावलांजेनबाय आरो साबां लांलायबाय दा हनै गारिया इन्सुरेन्स बानायखानांगौलै बिदि गारि साबां सालायग्राफोरनिखौ दहायहाय बांसिनमोन मानसिया ओमफ्राय दा टाइमा 5था जाहां जाबाय ओमफ्राय दा एसे सेंबाय आरो सेल्फि पइन्टआवहाय ओरैबायदि मानसि दिनैहाय माने बुंब्लाबो बुंनानै फोजोबनो हाया एकदमबारे ओरैहाय साहा सेल्फि माखासेयाथ' जायगा जायैनि माखासेखौ बेगसो खालामफिनदों आं सिङावहाय भिडिअ लालाबायाखिसै माने मानसिफ्रा लोंला जाला दंलाबायो नालाय गावबागाव प्राइभेसि दङ नालाय बेखायनो आङो सिङावहाय भिडिअ लादलाबायनाय जायाखिसै आरो दा बेफोरबायदि बटिं नाव गाखोनानै मानसिफ्रा इन्जय खालामफैयो आरो नायलाबो नायख' हाया आयौ गंनैल' नावाबो जावलाबो जावख' हाया बे दैया जियानि सिस्टेम जानानै थादोंमोन ओमफ्राय ओरैहाय थेथेबायना थेनानै बेखौहाय दुहोनाय जादों दुलदांनो फट' लानायाव बिजि एकदमबारे मानसिफ्रा एकदमबारे बिजि मानसियानो जोबनो गैखाया नै नै बेयावबो थोरिनि न' आइपवालि पिकनिक स्पटआवहाय फार्स्ट टाइम लोगो मोनबाय गामिनिब्लाबो ओमफ्राय माबायदि मोनदों गोसोफोरखौ बेयाव फैनानै आयौ आं फाग्ला बायदि मोनदों खोनाबाय ओरैबायदि फाग्ला बायदि मोनदों आङो नै सेल्फियाव आं दिनैसो फार्स्ट फैदों बहुद बार फैबाय आङो गैयालाबो आङो 10 दिनसो फैबाय आरोखि बे 10 दिनसो फैनायाव आङो गैयालाबो आङो 8-9 हाजार खरस जाबाय खिन्थु आं सेल्फिखौनो फैफिनाखैमोन बिदि आरोखि दा आं सेल्फिखौनो फैनो मोननानै माने ओरैबायदि आं दिनैहाय गोसोआ गोजोननाय मोनदों ओरैबायदि आरोखि नागिरनायाथ' माने आंथ' गैजाला नोंनि नोमादैया गैला 2023 नि जानुवारि 1 थारिखआव माने बे संसारनिफ्राय गोमानानै थांबाय आरोखि ओमफ्राय दा मोजां न'खरनि मानसि मोनोब्ला लाफिनगोन माने आं ओरैबायदि जुदि माने ओरैबायदि आंनि न'खरखौ नायग्रा आंनाव रावबो गैला फिसाजो 2 दं दा बिसोर सासेयाबो हाबा जाबाय सासे फरायगासिनो दङ दा आङो रावबो गैया आंनि न'खराव आं दा हारसिंल' दं दा आङो माने ओरैबायदि उसुबिदा जानानै दं दा आङो माने मोजां जुदि माबा मोनोब्ला आंबो माने न'खर खुंफिनगौमोन आरो ओमफ्राय दिनैहाय बेरायनानै सोरखौबा फसायनाय बायदि मोनदों ना मोनाखै आरो आं दा रावखौबो माने आं दासो फैदों बाबु माने आं मोनथ'वाखै नोङो जुदि हायोब्ला माने एसे माबा खालामना होलानो जाबाय आरोखि बुजिबाय आंनि मबाइल नाम्बारखौ होना होदो 7896 बुंबाव 7896 7070 40 बेयाव कन्टेक्ट खालामनो हागोन आरोखि आंनि न'खरनि सोमोन्दै सोरबा जुदि मिथिनो लुबैदोंब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन आरो सोरबा जानो गोसो दङब्ला दे जाबाय गोसो नङा दै बेखिनि आरोखि आङो दा बर' बाजार ब्लकआवहाय मावो आं दा बिसिडिसि दाबनै जायगायाव मावो माने सबायझार बिसिडिसि आरो बर' बाजार बिसिडिसि मोननै बिसिडिसियाव आं दा खबर खालामनानै
दङ आरोखि सरखारनि माबायावहाय जिआरएसनि खामानियाव खामानि औ बेखिनि आरोखि औ दिनैनि हिरमेरखौ नुनानैथ' बिराद सोमोनांखाबाय मानसिफ्रा ओमफ्राय नोंथांमोनाथ' खनले नायनो बाबाय होनना बुङो ओमफ्राय दिनै आंबो मानसि लोब लोबखौ नुनानै गोसो गुदुं जानानै दिनैनि भिडिअखौ बानायफिननाय जादों लाइक करो सब्सक्राइब करो फंबायफोर लोगो मोनदों नै ओमफ्राय दा बेखिनियानोसै रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअआ दा आङो भिडिअखौ नैबे शिल्पि पइन्टआवनो फोजोबबाय गोजोन्थों बाय बाय